खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउटुब नायग्राफोरनिसिम सिगां सिगां खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दायो आं नोंथांनो भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। दा नै बे दुब्लियाव दंफैयो। माबायदि अबस्था लोगोफोर, बे दुब्लिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेयो माने जोंनि हा, बेयो दलहा हा। नाय माबायदि अबस्था जादों। माने बेहाय फुरा दै जायोमोन, बाहाय माने दलहा हा बियो। गथ'फ्रा बाथा होयोमोन, फासि सायोमोन। माने देग्लाय बोसोराव माबायदि अबस्था जादों नाय, गदसेबो दै गैया। आसरित आरोखि ना लोगोफोर। दा माने बोथोराबो गैला, बेराफारसे खोथियाबो फोनो मोनाखै, बेराफारसे माने नि बाथ्रा आरोना लोगोफोर। माने माइखौनो गायनो मोनाबा माने बोसोरसे फुरा लस जासिगोन आरोना। मा मावनानै जानो बाय, अखायाथ' गैया, बोथोराबो गैला। होमबा बोथोरानो गैला। नै जेठ मास, जेठनि थांबाय खोमा, 21 22सो थांबाय दां, बोथोरानो गैला। बे बोथोराव जुदि खोथिया फोनानै होमबा खासिया जावैनांगौ जोंहा। बे दलहा हा खासिया जावैनानैसो माने माइखौ बाहाय गायनो हायो। दलहा हा माने आसा गैला आरोखि ना लोगोफोर। नों खासिया माला खासिया गायनो आरो माला फुनानै गायनो, जोबोद माने दुखुनि बाथ्रा आरो लोगोफोर। माने बोथोरानो गैला, माने रसाया नांखासिगोन आरोखि। बोसोरसे फुरा रसा नांखासिगोन। माखौ जानो नोङो माइखौनो गायनो मोनाबा, नङा होमबा? रसा नांसिगोनखौ आं आसा खालामबाय आरो लोगोफोर। माने अखायाथ' गैखाथारा, हाखाथारनाय नंखाया, बेखौ आं मोनथिखाबाय। माने जोबोद माने दुखु आरोना, माने आबादारिफोरनि थाखाय देग्लाय बिराद खाफाला गाज्रि आरोखि ना लोगोफोर। बेनो आरोना लोगोफोर, मालाबा लाब लस, नङा होमबा? खुनु आबादजों माने आसा खालामना लाब गैया लोगोफोर। माने साख्रि थायाबा आरोना, जायफ्रा गभर्नमेन्टनि जब मावग्रा मानसिफोर बिसोरनि थाखाय जोबोद मोजां आरोना। माने हालुवाफोरनि थाखाय बिराद गाज्रि आरो। माब्लाबाबो माने आसा दा खालाम आबादनि सायाव आरोखि ना। मानो होनबा जेनेबा नों मैगं थाइगं गायबाबो नोङो मालाबा एम्फौ लुनदुन जालांजोबगोन, नङा होमबा? बाहाय लस जालायबाय, नङा होमबा? थिग बेबायदिनो देग्लायबो नै, नङा होमबा, ट्रेक्टर होलाजोब्बाय नै दा फुरानो गरसेबो दै गैया, नङा होमबा? माइखौनो गायनो मोनला। होमबा मा बेसेबां मा होनबा लाब जाखो ना लस जाखो नोंहा दा, नङा होमबा? बेनो आरोना लोगोफोर। माने आबादारिफोरनि थाखाय माने खुनु गोरोन्थि गैया आरो। मालाबा लाब जागोन, मालाबा लस जागोन आरोना। बेनो आरो लोगोफोर। आं बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै भिडिअखौ। माने देग्लाय अखायानो गैया, नङा होमबा? गासिबो हारां हाथां जाजोब्बाय नै। माने मा खालामबावनो दा, बुंबाबो जाला बुङाबाबो जाला, नङा होमबा? बोथोरखौ सोर खालामखो, मानसिया खालामखो ना इसोरासो खालामखो, नङा होमबा? अखाखौ हाहोआसै देग्लाय, इसोरासो हाहोआखै जाखो ना मानसियासो खालामखो, बुजिनो मोनला आरोखि ना लोगोफोर। मा होनबावनो, बेनो आरो लोगोफोर। आं बांद्राय भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। देग्लाय माइयाथ' गायनो मोनला, मा खालामबावनो आरोना लोगोफोर। आंल' नङा, जेरावबो जोब होनजायो। माने बोथोरा माने बिराद गाज्रि आरोखि लोगोफोर। बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ, बाय।